खुलुमबाय दिनैनि NBNनि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों गा 28थि बड' रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्ट गौथुमनि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारिया जुरिजेनबाय सानथालि फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय आसामजों लोगोसे चिरां जिल्लानि सामथाइबारियाव 6 घन्टा राजालामा होबथादों चिरां जिल्लानि गुरुबासियाव गा 13थि दुलाराय गुदि बाथौ आफादनि 13थि बोसोरारि जथुम्माया जुरिजेनबाय आरो शुक्रबाराव सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड BTCआ फोसावनाय सावस्रि बिफाननि स्टाफ नार्सनि फिथाइखौ अल बड'लेण्ड नार्स एसोसिएशनआ गोजोननाय फोरमायाखै दानिया फैदो आबुं रादाबाव BTDनि सदर सहर क'क्राझार नोगोराव थानाय बेसिक ट्रेनिं सेन्टारनि अडिटोरियाम नब्लाङाव साननैनि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय गा 28थि बड' रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्ट गौथुमनि गा 28थि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारिया शुक्रबारनिफ्राय जुरिजेनबाय 1991 इं मायथाइयाव जोनोम मोननाय बर' रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्ट गौथुमनि गा 28थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 9 आरो 10 अक्ट'आव खुंफुंनाय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गिबि साननि हाबाफारियाव गुबुन गुबुन हारिमु मोसानाय बादायलायनाय आरो देंखो रोजाबनाय बादायलायनायबो खुंफुंनाय जायो मख'नाय जायोदि क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि सावराय जथुमनि नब्लाङाव खुंफुंनाय गा 28थि बड' रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्ट गौथुमनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय हाबाफारियाव क'क्राझार ओनसोलनि गोबां गागि नोगोरारिफोरजों लोगोसे बर' रेडिअ आरो टेलिभिजननि देंखोगिरिफोरखौबो बाहागो लानाय नुनो मोननाय जायो दुलाराय आसामजों लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारियाव दुलाराय सानथालि फरायसा आफाद सुंद'यै आसुनि क'क्राझार चिरां आरो बिजनी जिल्ला कमिटिनि बानजायनायाव 6 घन्टा राजालामा होबथानाय हाबाफारि दिन्थिफुङो आसामनि थागिबि सानथालिफोरखौ ट्राइबेलनि गनायथि होनांगौनि दाबिजों फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासि 3 रिंगासिम 6 घन्टा राजालामा होबथानाय हाबाफारियाव फारियै क'क्राझार चिरां आरो बिजनी जिल्लानि सिङाव थानाय गोबां सानथालि रायजो राजाफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार फेस्टुन लानानै We want ST, No ST, No Race, आसाम सरकार हाय हाय बायदि बायदि स्लगानजों थासारिखौ गोमखांहोयो জন্মগত যি জনজাতিকৰণৰ অধিকাৰ এই অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰা হৈছে এই অকৃত নিৰ্যাতিত সাঁওতাল জনগোষ্ঠীক যিমানেই হুকুম কৰা হ'ব বঞ্চনা কৰা হ'ব চৰকাৰে কোৱা কথা উন্নতি যোগান আগবাঢ়িব নোৱাৰে এই সাঁওতাল জনগোষ্ঠীক চাহ জনগোষ্ঠীক কৰা হৈছে প্ৰবঞ্চনা কৰা হৈছে चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासानि जोहोलाव सोमला बसुमतारिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय खुंगा 4थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो 13थि चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्माया शुक्रबारनिफ्राय जुरिजेनबाय 9, 10 आरो 11 फेब्रुवारि अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय गा 4थि बोसोरारि दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो 13थि चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्मानि गिबि साननि हाबाफारियाव बर' नखर आरो बाथौसालि बेखेवनाय आरो फोथारनाय रुंसारि रुपनाथ नार्जारि गोसोखां हाबग्रा दरखं बेखेवनाय गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो थान्दै बादा बेखेवनायजों लोगोसे मोनाबिलिनि 4 बाजि रिंगायाव बाथौ खुलुमनाय आरो आर'ज गाबनाय हाबाफारिबो मावफुंनाय जायो हाबाफारियाव होखानाय बायदियै जिनाखि बाथौ आर'ज खालामनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जागायनो सानबाय बिनि थाखायनो जायफोर बिथांमोना बाथौ आर'ज खालामगोन जायगायाव फैनो थाखाय थाग थियारि जानानै हाबाफारि बाथौ आर'ज खालामनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो
Dengan dari sini lagi jangan dihandal, ini bagi bangsa kita mana. Arus kalau kita kait faktor jangan itu kan, dibangun kohal, luar bumi. Arus kalau kita kait, kita harus kita kait, apa yang kita harus hal yang apa gitu. Hello. Hello. शुक्रबाराव सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड बीटीसीआ फोसावनाय स्टाफ नार्सनि फिथाइखौ अल बड'लेण्ड नार्स गौथुमा गोजोननाय मोनाखै। थांनाय बावैसो सान सिगां सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डआ खुंफुंनाय स्टाफ नार्सनि फिथाइखौ लानानै दुलाराय आसाम नार्स गौथुमनि सिङाव थानाय अल बड'लेण्ड नार्सिं स्टाफनि गेजेराव गोख्रों फिनजाथाय सोमजिखांनाय नुनो मोनो। शुक्रबाराव खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव अल बड'लेण्ड नार्स गौथुमनि आफादगिरि उर्मिला बसुमतारिया बुङोदि गोबाव समनिफ्रायनो नार्स स्टाफ महरै हाबा मावबोनाय मावफारियाफोरखौ सरकारा बिमा बाथुल नोजोरजों नायदों, जायनि थाखाय सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डआ शुक्रबाराव फोसावनाय सावस्रि बिफाननि स्टाफ नार्सनि फिथाइखौ अल बड'लेण्ड नार्स गौथुमा गोजोननाय मोनाखै होननानै फोरमायो। আজিৰ বিটিএডি যিটো মানে সিলেকশন লিষ্ট ওলাইছে স্টাফ নাৰ্ছৰ এই লিষ্টটোৰ ওপৰত আমাৰ মানে স্যাটিসফ্যাকশন নাই। যেহেতু যিটো লিষ্ট ওলাইছে সেই লিষ্টটোত মোস্ট জুনিয়ৰ বিলাকক মানে পোৱা দেখা গৈছে আৰু সিনিয়ৰ যিবিলাক সিহঁতক থাকি যোৱা আমি দেখা গৈছো। সেইকাৰণে আমি অল বিটিএডি নাৰ্ছেছ এছ'চিয়েশ্যন পৰা আমি সেই বস্তুটো স্যাটিসফ্যাকশন হোৱা নাই আৰু যিবিলাক কেণ্ডিডেট সিহঁতেও মানে সিনিয়ৰ কেণ্ডিডেট বিলাকো স্যাটিসফ্যাকশন হোৱা নাই। এই ক্ষেত্ৰত আমি চৰকাৰৰ লগত আজি আমাৰ বিটিসি চিফ ডেপুটি চিফ ছাৰক লগ কৰি ছাৰহঁতক জনাইছো কথাটো। ছাৰহঁতে যদিও কৈছে কথাটো আমাৰ ভৱিষ্যতৰ কাৰণে আমি ঠিক কৰিম বুলি কৈছে ছাৰহঁতে, তথাপিও আমি এইটো দেখা গৈছে যে যিবিলাক সিনিয়ৰ হৈ আছে সিহঁতৰ মানে যিটো বয়স চাকৰিৰ বয়স সেইবিলাক অলৰেডি মানে বেছি হৈ আছে আৰু ভৱিষ্যত পৰ্যায়ত ইহঁতৰ যদি কেতিয়া সাৰ্কুলাৰটো ওলাব সেই সাৰ্কুলাৰত লৈকে ইহঁতৰ এজটো বহুত অভাৰ হৈ যাব। সেই ক্ষেত্ৰত আমি সেইটো মানি ল'ব নোৱাৰিম আৰু সেই লিষ্টটোত যদি ক্লিয়াৰ নকৰে তেতিয়া আমি ভৱিষ্যত পৰ্যায় আন্দোলন এনেকুৱা কৰিব আমি স্টেপ ল'ম। যেটো চৰকাৰে এখন লিষ্ট ওলাইছে লিষ্টটো নামটোত আমি তেনেকে দেখা নাই, আমি তাতে অকল ৰোল নাম্বাৰ বিলাক দেখিছো আৰু তাতে আমি চৰকাৰৰ বহুত বিসংগতি আমি দেখা পাইছো। তেখেতসকলে লিষ্টটো আমি যেনেকে ধৰণে বিচাৰিছিলো তেনেকে ধৰণৰ আমি দেখা পোৱা নাই। সেই হেৰিত আমি মনত বহুত দুখ পাইছো। আমি চৰকাৰৰ লগত মিলিজুলি কাম কৰিব বিচাৰিছো। আমি এই চৰকাৰখনক আমি বহুত আশা কৰি আমি চৰকাৰক বহুত বিশ্বাস কৰিছো। চৰকাৰে আমাক এনেকাকে ঠগিব বুলি আমি ভাবা নাছিলো। আমি ভাবিছিলো চৰকাৰে আমাৰ লগত আছে। আমি যেহেতু সমাজৰ কাৰণে কাম কৰি আছো, আমি পাব্লিক সাৰ্ভিস দিওঁ, আমি সমাজ সেৱিকা বুলি কয় আমাক নাৰ্ছ বিলাকক। আমি সমাজৰ হৈ কাম কৰি আছো। সেই কাৰণে আমি চৰকাৰৰ পৰা এইটোৱে বিশ্বাস আছিলে যে চৰকাৰে আমাৰ হৈও কাম কৰিব আৰু আমাৰ যেটো এনএছএম ভণ্টি বিলাকে ইমান দিনে কাম কৰি আছে, ইমান দিনে তেখেতসকলে বহুত সিনিয়ৰ হৈ গৈছে কিন্তু চৰকাৰে তেখেতসকলক মানে কনভাৰ্ট কৰিব পৰা নাই। আমি সেইটোতো আমি ইমান দিনে দুখ পোৱা নাছিলো, কিন্তু আজি আমি বহুত দুখ পাইছো। তেখেতসকলে আমাক এটা বিসংগতিপূৰ্ণ এটা লিষ্ট ওলাই দিলে।
সেইটো আমি ক্লাৰিফিকেশ্যন বিচাৰিছো চৰকাৰৰ ওচৰত। আমি চৰকাৰক বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছো, তেখেতসকলে আমাক এই যিটো বিসংগতিপূৰ্ণ যিটো লিষ্ট ওলাই দিলে সেইটো তেখেতসকলে কাৰেকশ্যন কৰি আমাক এটা শুদ্ধ এটা লিষ্ট ওলাই দিব লাগে বুলি আমি চৰকাৰৰ ওচৰত দাবী জনাইছো। ভণ্টি হিচাপত গণ্য নকৰি আমাৰ কথা যদি বিবেচনা নকৰে তেতিয়াহ'লে আমি আদালতৰ দ্বাৰত যাবলৈও বাধ্য হ'ম। আৰু रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों गा 28थि बड' रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्ट गौथुमनि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारिया जुरिजेनबाय। सानथालि फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय आसामजों लोगोसे चिरां जिल्लानि सामथाइबारियाव 6 घन्टा राजालामा होबथादों। चिरां जिल्लानि गुरुबासियाव गा 13थि दुलाराय गुदि बाथौ आफादनि 13थि बोसोरारि जथुम्माया जुरिजेनबाय आरो शुक्रबाराव सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड बिटिसिआ फोसावनाय सावस्रि बिफाननि स्टाफ नार्सनि फिथाइखौ अल बड'लेण्ड नार्स एस'सिएशना गोजोननाय फोरमायाखै। बेजों लोगोसे जोंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।